Hai. Nोंसोरलाय माथो बिराद रेगिं लानो गोरोंनो देनां आंखौबो रेगिं ला आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसा देलाय लाना आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसासो लाद' होद लागोनलै लागोन मासि दुगिब्रा गोदान फादान दिनैसो फैनानै आच्छा रेगिं लाजानो लुगैदों नोङो देलाय जोंबायदि हेन्डसाम सेंग्राया नोंसोरबायदि सिख्लानिफ्राय गोरबोनि अननायखौ बियोब्ला नों गोरबोनि अननायखौ माबायदि होगोन बेथ' बिराद सिम्पोल बाथ्रा देलाय आखाइखौ हरलाय थु नोंनोबो नांगौ ना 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 नोंनि अननाया बेलेगथार ना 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 नालै मोगथां आरो जेंगाव आरो दट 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 नोंसिनि थाखायनो बेसोरबायदि गन्थं गोलाव मेगन बेरस्रां आरो जानजि सेरे आरो गुस्थियाव गोजा गोजा लिपस्टिक लागायलायनाय खाख्रेब ख्रेब सिख्लाफोरा बे कलेजाव सासेबो एडमिसन लाफैनो हाला ओइ अ साइज बा साइज खि गोरान साइज बेयाव गस्ला गुदाम खेवलायलायनानै एन्ट्रि मारि फैदों बेयाव गोसोसो नोंनो नामा सोरां नार्जारि होननाया मेट्रिकआव 96% आरो हाई सेकेन्डारियाव 98% मोनलायलायनानै सानसेखालि एडमिसन खालायनो हायैयाव सिखाव गावनानै पुलिसजों लकआपआव सोजालायनाया आरो दाथ' नोंखौ मोगथां नार्जारिया गावनि बिफानि एटिएमनिफ्रायसो फोरोंगासिनो दङ फैसा बरन बरन क्यावा फान्दा परदिया ना खोनासं आंनि नामा प्रिया आरो आं रावखौबो गिया खि गोरान साइजब्ला नोंबो गोबोरखि गोरान साइज What is LOVE? What is love? मोजां मोननाया मा? Dear studentफोर, आं नोंसोरखौ दिनै फोरोंगोन What is love? मोजां मोननाया मा? मोजां मोननाया जाबाय खिनायाव गोसोखांनाय हासुनायाव गोसोखांनाय आरो लोगो हमखांबा बारे बारे लोगो हमनो लुगैनाय बिनि उनाव मोनलायाबाथाय सार मा जायो मे आइ काम इन अ come you go you are sit Hey, थाम्फैया डिस्टार्ब मा होनदोंमोनलाय मोजां मोननाया जादों हाबा जाखांनायनि उनाव दुदुब दादाब बुलायलायनाय May I come in, sir? मानो बुलायो May I come in, sir? Hey, come here, you are gossip. गासिबो जरा जरा जिरायना दद खोनासं नोंसोरथ' हाबा जाबा बुलायखागोन सोर सोर बुलायो मोनथिजोबखायो आं मोजां मोननाया मा जिनिस आरो फोरमायबावगोन आं मोजां मोननाया जादों May I come in, sir? मोजां मोननाया जादों May I come in, sir? सोरांबानो लोगो हमनाय May I come in, sir? Come जिराय सार निमा होदोलै निमा होदो
खोमायाव हमना गसंना था दिनै आं नोंसोरखौ फोरोंगोन What is love? चुप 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 बयबो सिथा आं दा नोंसोरखौ रेजिस्टार लाग्रोनि बयबो गोसो होना I love खोनासं you. मा होनदों नों Number one. खेबसे होनफिनलाय Roll number 1 मोजां खोनायाखै आं Roll number 1 आ फैयाखै नामा I love you होनदोंलै हा नोंजों आं बेयाव रमान्टिक गेलेनो फैयाखै कलेज फरायनोसो फैदों आङो रोङोनो माथो बुंलाय आंखौ I love you बुंलाय आंखौ I love you बुंलाय आंलाय नोंखौलाय मानो बुंनो मा बुङा बेलाय बुं बेसे गोसा बुंनो हायो सिख्ला मोजां नुबानो I love you बुंग्रा Cecala, ipa gusa. हिन्जाव गुन्दा बुनायाव सोरनि फना डिस्टार्ब आंनिसो गाबदोंलै आब' बास स्क्रिन टाच मबाइल माथो मा मावो नों बे मबाइलजों बे मबाइलजों आं कल हरो गेजेर गेजेर www. नायो आब' आरो गाज्रि मेसेज हरो ओमफ्राय गोदान भिडिअ गाज्रि भिडिअफोरखौ भाइरेल खालामो आब' दायनिगिरिखौ दासो मोनदां आन्थिखेराय मा सानो नोंसोर गावखौनो बिमा बिफाया फोरोंदों मोजांथ' फराय मबाइल बायना होदों मोजां खामानियावथ' बाहाय फेसबुक खेवब्लानो बर' सिख्लाफोरनि सायाव गाज्रि राव बाहायनाय गाज्रि कमेन्ट होनाय सोर हारसाजों थांदों थाङाखै बिसिनि सायाव नोजोर होनाय सोरबा सिख्लाया सोरजोंबा सेक्सुवेल दाय मावदों बेखौ हमनानै मोनबाय नाथाय दाय मोनदों होननानै बिनि गाननाय सिखौ फुनानै नायनाय भिडिअ खालामना हगारनाय बेनो नामा मबाइलनि खामानिया बुं बेनो नामा मबाइलनि खामानिया बुं एबारनिफ्राय नोंसोरखौ बेबायदि खामानि मावनाय नुबावनांगौबा नायखा बे मबाइलखौ दिनैनिफ्राय नांथारलालै आंनो लकाबाव हाबोबा बेमारा हाममारो होननाया नंगौ बाब्राबनाय थिखानि लान्जा जमाबाय माथो थिखा गावसा बुजानो मोनाखैथ' जिराय दसे हाय आदा मोनथां हाय नोंसोरलाय माथो बिराद रेगिं लानो गोरोंनो देन आंखौबो रेगिं ला आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसा देलाय लाना आंबोथ' बे कलेजनिनो गोदान फरायसासो लाद' लागोन मासि दुगिब्रा गोदान फादान दिनैसो फैनानै आच्छा रिं लाजानो लुगैदों नोङो देलाय जोंबायदि हेन्डसाम सेंग्राया नोंसोरबायदि सिख्लानिफ्राय गोरबोनि अननायखौ बियोब्ला नों गोरबोनि अननायखौ माबायदि होगोन बेथ' बिराद सिम्पोल बाथ्रा देलाय आखाइखौ हरलाय थु नोंनोबो नांगौ ना नोंनि अननाया बेलेगथार नालै मोगथां आरो जेंगाव आरो दट नोंसिनि थाखायनो
बेसोर बायदि गन्थं गोलाव मेगन बेरस्रां आरो जानजि सेरे आरो गुस्थियाव गोजा गोजा लिपस्टिक लागायलायनाय खाख्रेब ख्रेब सिख्लाफोरा बे कलेजाव सासेबो एडमिसन लाफैनो हाला। ओइ अ साइज बा साइज खि गोरान साइज बेयाव गस्ला गुदाम खेवलायलायनानै एन्ट्रि मारि फैदों बेयाव। गोसोसो नोंनो नामा सोरां नार्जारि होननाया? मेट्रिकआव 96% आरो हाई सेकेन्डारियाव 98% मोनलायलायनानै सानसेखालि एडमिसन खालायनो हायैयाव सिखाव गावनानै पुलिसजों लकआपआव सोजालायनाया। आरो दाथ' नोंखौ मोगथां नार्जारिया गावनि बिफानि एटिएमनिफ्रायसो फोरोंगासिनो दङ फैसा बरन बरन। क्यावा फान्दा पड़दिया ना? खोनासं, आंनि नामा प्रिया आरो आं रावखौबो गिया। आं खि गोरान साइजब्ला नोंबो गोबोरखि गोरान साइज। What is LOVE? What is love? मोजां मोननाया मा? Dear studentफोर, आं नोंसोरखौ दिनै फोरोंगोन What is love? मोजां मोननाया मा? मोजां मोननाया जाबाय खिनायाव गोसोखांनाय, हासुनायाव गोसोखांनाय आरो लोगो हमखांबा बारे बारे लोगो हमनो लुगैनाय। बिनि उनाव मोनलायाबाथाय सार मा जायो? मे आइ काम इन? अ come you go you are sit। Hey, थाम्फैया डिस्टार्ब। मा होनदोंमोनलाय? मोजां मोननाया जादों हाबा जाखांनायनि उनाव दुदुब दादाब बुलायलायनाय। May I come in, sir? मानो बुलायो मिथिगौ? May I come in, sir? Hey, come here, you are gossip। गासिबो जरा जरा जिरायना दद खोनासं। नोंसोरथ' हाबा जाबा बुलायखागोन। सोर सोर बुलायो मोनथिजोबखायो आं। मोजां मोननाया मा जिनिस आरो फोरमायबावगोन आं। मोजां मोननाया जादों May I come in, sir? मोजां मोननाया जादों May I come in, sir? सोरांबानो लोगो हमनाय। May I come in, sir? Come। सार निमा होदोलै निमा होदो। खोमायाव हमना गसंना था। दिनै आं नोंसोरखौ फोरोंगोन What is love? चुप। बयबो सिथा। आं दा नोंसोरखौ रेजिस्टार लाग्रोनि। बयबो गोसो होना I love खोनासं। you. मा होनदों नों? Number one. खेबसे होनफिनलाय। Roll number मोजां one. खोनायाखै आं। Roll number one आ फैयाखै नामा? I love you होनदोंलै। हा? नोंजों आं बेयाव रमान्टिक गेलेनो फैयाखै। कलेज फरायनोसो फैदों आङो।